हेलिकप्टर बानायदों हेलिकप्टर बानायदों मोनायावसो मोजां नुलाय जोंनायखौ गियो बाबु हेलौ खुलुमबाय नोंथांमोनखौ दिनैनि बे आंनि भिडिअ बरायनाय थाबाय ओमफ्राय नायलांदो नोंथांमोना दिनैनि बे आंनि भिडिअखौ नै सासेया माबा माबि बानायलाबायदों एकदम मेकार जादों मेकार गथ'नि माबा माबि बानायलाबायबाय थादों माथो खालामनो लकडाउनाव जेरावबो थांनो मोनला नालाय ओमफ्राय नायलांबाय थादो भिडिअखौ इयावबो मोनसे खावसेग्रा दंमोन मा संनानै खालामलाबायनो नोंलाय बेखौलाय बख'नानै गियो नों बाबु हे बाबु गियालै हेलिकप्टारसो नों लानानै गेलेबाय थाखायो माथो गैला लांदां जाबाय बा बहा जांखो बाबु खालामफैनोसै आं दा हाननांगौ गाबोमोन माने मारै मा मा गाबनो होननानै होनोमोनलै माबा गाबलादों ना आयौ गरमजों मोखांफोरखौनो मारै नुजोबखो लान्जाय थालायनाय ini umum gitu bapak dangan bapak dah dangan gari na gari jabai gari nuali bil helikopter sini bapak gari numa helikopter nih kena ya buah Phai hẳn Abi cứ hùng nó lại đấy. Abi đi con chị. Abi đi nào, abi đi lại. Cứ hùng mà. hùng bà thấy khăn này hùng à Abi cứ hùng nó lại thằng. Khara phải mình nay nữa được. Này. Cari ya. Cari dengar saja. Itu apa nana ngu? Serbania babu Serbania itu renang sampai nang sampai nang tadi singaw thằng vậy singaw bố thằng đi vào ná hả chị nhé cucu nih vậy Pegan. Husy bay jago. Husy bay papa. Husy ali. Karya na husy na babu ni karya. Payhan. Hah? Mahal lagi tuh. Mobile ko maan bisa kanap datang dia nang malbab bisa kami banayla bayna hakamna Mula cian tak nak orang biar tarik kesana dindas. Cikin lagi anda. man cikki nang gar mabesi gar jatinda Display. den Berapa deh? Deh. kalamna ni Ikan. Nunggu mabasa. Iding din. Babu, ahay na mabaka. Ore nah mama sade itu sudah tergelibat boleh
आराम मोनलाय दे बा हिनजाव बायदि नुदों बाबु ओइ बहा बायदि नोङो हिनजाव बायदि नुदों बाबु हिनजाव बायदि नुदों आइनाव नायनाय आइनाव मोजां नुथारदों बाबु ना हाबा थांनो गाबलायगोन man garla jobbå babua karnani babua hoन्दों Dusta babua dusta babua kalikan Hati ibu tuh hati ibu ya ya bapak ni kontung kontung na menang Karen थांबाय बाबु गरम मोनबायना teman-teman tambah sendiri teman deh Soerni Meminin. Soerni biyo hah Soerni mami nih थाबायनाया मारै जालायो दर फांथे जानानै नों दुस्थ'ना ओंखायनो दर फांथे दोननायानो आरो गानफिनसैलाय हयनै सेन्देला गुगाजोबलायलायबायलै माबा मामिना बायनो हाला गोलैगोन नोङो Soerni hoन्दों आब'आ Beयाव दोना बेयावसो बेयाव दोन नालै बेयाव दोन नामा बेयाव नङा ओमफ्राय बाबुआथ' उन्दुगोना उन्दुला खुनु थिग गैला भिडिअ'आथ' गोलावानो जाबाय जायफोरा नायबाय बिसोरनिसिम थेंक इउ स' माच बेखिनियावनो दोनथ'नोसै बाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो हमसिगोन